रायजो राजा नोंथांमोना बयबो मोनथिगौ मानोना थांनाय समफोराव थांनाय बिसायख'थिनि समफोराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां CEM हाग्रामा महिलारि सार बिथाङा मिया माइन'रिटि मुस्लिमफोरनि टफिखौ गाननानै मोनसे समाव गोबां इन्डिपेन्डेन्स स्वाधीन अबा मस्जिदाव थांदोंमोन, नमाज फरायहैदोंमोन आरो लोगोसे मिया मुस्लिमफोरजों ज' खामानि मावनायखौ जोङो गोबां नुदोंमोन। नाथाय देग्लायनि 2026नि बिसायख'थियाव बिथां सारखौ आंबो नुनो मोनाखै, नोंथांमोनाबो नुनो मोनाखै, रावबो नुनो मोनाखै मिया माइन'रिटिनि खर'आव टफि गाननायखौ। बिनि जाहोनानो जादों रायजो राजा नोंथांमोन, देग्लायनि 2026नि बिसायख'थियाव BJP गभर्नमेन्टजों BPFआ एलायन्स जानानै दिनै बियो रोखा फोरमायदों जे बिटिसिनि सिङाव थानाय मिया माइन'रिटि जेसेबां मुस्लिम भटार्सफोर दं, बे भटार्सफोरा BPFखौ मोजां मोना आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना रावबो BPFनो भट होनाय नङा। बेनो फोरमान होदों बे टफि गाननो हायैनि जाहोनानो जादों मानोना मुस्लिमनि जेसेबां बेसेन गोसा भट दं BPFआ मोननाय नङा 2026आव। बियो रोखा फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन, मानोना BPFआ BJPजों डाइरेक्ट एलायन्सआव दङ। नोंथांमोना मोनथिखागौ दा जाहोना बियो रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना नुनो मोनबाय दिनैनि चलो दिसपुर बे रेलियावबो खोब खम सुबुं अनजिमाया मिया मुस्लिमा बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बेबो रोखायै फोरमान मुस्लिमनि भटखौ BPFआ मोना आरो गसाइगाव समस्तियाव कनस्टिटुवेन्सियाव 55,908 भटार्सआ माइनासखा आरोना रायजो राजा नोंथांमोन। बियो UPPLनि थाखाय मोनसे बियो गिदिर पजिटिभ रायजो राजा नोंथांमोन। UPPLनि भटार्सखौबो मोननाय नंला, मुस्लिमनि भटखौबो मोननाय नंला। BPFआ डाइरेक्ट माइनास जानो थांनायखौ जोङो नुनो मोनदों बे समाव। रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों, थेंक इउ।